बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मेलेरिया बेरामनि गेदेर खौरां। रायजोआव मेलेरिया बेरामा गोबां बांलांगासिनो दं। मेलेरिया बेरामजों क'क्राझाराव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय। सांग्रां जा, मेलेरिया बेरामनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। आथिखालाव गोबां सुबुंफोरा मेलेरिया बेरामजों भुगिनांनानै दं। नोंथाङाबो जुदि लोमजानाय, खर' सानाय, गुजुनाय, गगा मोननाय, गोजांनाय एबा देहाखौ मोजां मोनाखैब्ला थाबैनो डक्टरनि फाहामथाय ला। नंगौ, मेलेरियाजों गोबां सुबुङा जिउ खोमानानै लानांबाय। बेनिखायनो नोंथाङा मेलेरिया बेरामनिफ्राय सांग्रां जा। मेलेरिया बेरामनिफ्राय माबोरै सांग्रांथि लाखिनो बेखौ नोंथांमोना नैबे जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना ला। मेलेरिया बेरामा थाम्फै अरनायजों गोसारो। मेलेरियाया मोनसे सन्देरनाय एन'फिलिस थाम्फै अरनायनि गेजेरजों गोसारो। बेनिखायनो नोंथाङा थाम्फै अरनायनिफ्राय सांग्रां जा। नोंथाङा थाम्फैनिफ्राय सांग्रां जानो थाखाय थाम्फै बुथारग्रा नेट, मर्टिन एबा थाम्फैनि मुलि बाहाय आरो हराव उन्दुनाय समाव मुसारि खोंनानै उन्दु। थाम्फै आजायनायखौ होबथानो थाखाय दै दोनथुमग्रा थेमाफोरखौ खोबथेनानै दोन। गुबैयै मोनाबिलि समाव नोंथाङा थाम्फै होबथाग्राखौ बाहाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मेलेरिया बेरामनि गेदेर खौरां। रायजोआव मेलेरिया बेरामा गोबां बांलांगासिनो दं। मेलेरिया बेरामजों क'क्राझाराव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय। सांग्रां जा, मेलेरिया बेरामनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। आथिखालाव गोबां सुबुंफोरा मेलेरिया बेरामजों भुगिनांनानै दं। नोंथाङाबो जुदि लोमजानाय, खर' सानाय, गुजुनाय, गगा मोननाय, गोजांनाय एबा देहाखौ मोजां मोनाखैब्ला थाबैनो डक्टरनि फाहामथाय ला। नंगौ, मेलेरियाजों गोबां सुबुङा जिउ खोमानानै लानांबाय। बेनिखायनो नोंथाङा मेलेरिया बेरामनिफ्राय सांग्रां जा। मेलेरिया बेरामनिफ्राय माबोरै सांग्रांथि लाखिनो बेखौ नोंथांमोना नैबे जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना ला। मेलेरिया बेरामा थाम्फै अरनायजों गोसारो। मेलेरियाया मोनसे सन्देरनाय एन'फिलिस थाम्फै अरनायनि गेजेरजों गोसारो। बेनिखायनो नोंथाङा थाम्फै अरनायनिफ्राय सांग्रां जा। नोंथाङा थाम्फैनिफ्राय सांग्रां जानो थाखाय थाम्फै बुथारग्रा नेट, मर्टिन एबा थाम्फैनि मुलि बाहाय आरो हराव उन्दुनाय समाव मुसारि खोंनानै उन्दु। थाम्फै आजायनायखौ होबथानो थाखाय दै दोनथुमग्रा थेमाफोरखौ खोबथेनानै दोन। गुबैयै मोनाबिलि समाव नोंथाङा थाम्फै होबथाग्राखौ बाहाय।